मोननै ग्रुपनि फोथायारिफोर दङ। मोनसेया जाहैबाय मोदोमनि ख्रिस्टियान आरो मोनसेया जाहैबाय जिउनि ख्रिस्टियान। दिनै नोङो बेयाव गित लेखाखौ लानानै मेथाइखौ लिडिं खालामखांनायनि उनावब्लाबो जुदि नोङो मोदोमनि लामाजों थाबायदोंब्ला, दिनै नोङो प्रेजेन्ट वार्शिप दैदेननानै बा प्रेजेन्ट वार्शिप नोङो लिडिं खालामनानैब्लाबो मोदोमनि लामाजों जुदि थाबायदोंब्ला, नोंनि बाख्नायनाया खुगाजोंल' जादों, जिउजों जायाखै। दिनै आं जुदि इसोरनि बोसोनखौ गुबुनखौ फोरोंनो थाखायल' जुदि बुंदोंब्ला आरो आङो पुलपिटआव थानाय समावल' सोरगोदूत बायदि नाबिफोर बायदि इसोरनि दास बायदि जानानै बाथ्रा बुङोब्ला आरो आं जुदि बोसोना जोबनाय लोगो लोगो मोदोमनिजों जुदि थाबायोब्ला सानसे आंबो बे सोरगो रायजोआव हाबनो मोननाय नङा। एक्टिभरा दिनै जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै फोथायनायनि उनावबो मोदोमनि थोननाय बायदि थाबायो, बिसोरो जाहैबाय जिउआव फैयो होननानै बुंदों दिनै बाइबेला। आरो बे मानसिफोरा माब्लाबाबो इसोरखौ खुसि खालामनो हाया। दिनै जुदि गंसे मण्डलियावनो हाबनानै जुदि लिडारजों बिश्वासीजों जुदि गोरोबलायनाय गैयाब्ला दिनै नोङो मोदोमनि आखल बायदि सोलिगासिनो दङ। बैयाव बिदि दंफां रोदाया थिग जायोनो, जिसुआसो दर्शन होदोंनो होननानै थांबा दंफां गुदियाव थांनानै एकदमबारे दंफां रोदाखौ लाबोनानै आलायनानै गारगोन। बिदि गोबां ख्रिस्टियानफोर दङ। खारना जाहैबाय फोथायनायाव जुदि नों उन्दैब्ला बेबि गाइखेर लोंनाय जुदि ख्रिस्टियानब्ला नों जाहैबाय मोजाङा मा गाज्रिया मा नों जाहैबाय बेखौ बिजिरनो हाया। दिनै बेनिखायनो जों जाहैबाय दिनै नोङो खै बोसोरनि ख्रिस्टियान बे हिसाबै नोंनि फोथायनाय जिबना गोरा जायो बे माब्लाबाबो जानो हाया। दारि मोनलायलांगोन, नाथाय नों जुदि आत्मायाव जुदि गोरा जायाब्ला नों जाहैबाय नोङो मोजां गाज्रिखौ बासिनो हानाय नङा। मण्डलिफोरावबो इदिसो सोलिबावो, रायजोआनो राजानो। आरो सोरबा सासे मानसिया गिर्जाजोंनो सोमोन्दो गैया, बेबो गसंनानै मिथिङाव बुंगोन, ओमफ्राय बि बुंगोन, ओमफ्राय बिनि बायदिबो सोलिजोबसिगोन। आरो दिनै जों जुदि जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै फोथायोब्ला दिनै जोंनि ल' बुकआ जाहैबाय बाइबेलसो। बाइबेलखौ नागारनानै जुदि रायजोआनो राजा होननानै बुङोब्ला जोंहा बेयावनो फेल जायो। दिनै बेनिखायनो बुंदों, जायफोरा गिफ्ट लानानै दिनै इसोरनि हाबाखौ मावगोन, बे गिफ्ट लानानैल' मावग्रा मानसिफोरखौ बुंदों। जायहा इसोरनि इच्छा बायदि सोलिया, जायनि आखल आखुआ दिनै जिसुनि आखल आखुजों मिलाया, बेफोरबायदि मानसिखौ सानसे जिसुआ बुंगोन, आं नोंसोरखौ सिनाया, आंनिफ्राय गोजान जा। मानो होनबा संसाराव थानाय समाव नोङो आफानि इच्छा बायदि माब्लाबाबो मावाखै। आरो बे समाव गोबां मानसिया बुंगोन, नोंनि मुङाव आं प्रफेसि खालामदों, नोंनि मुङाव आं पास्टर जाबोदों, नोंनि मुङाव आं मिशनारि जाबोदों, नोंनि मुङाव आङो गोबां गेदेर गेदेर खामानि मावबोदों, हिलिं मावबोदों, डिलिभारेन्स मावबोदों। नाथाय जिसुआ बुंगोन, आं नोंखौ सिनाया, आंनिफ्राय गोजान जा। बे जाहैबाय हिन्दु मानसिखौ बुंगोन, सोरबा इसोरखौ फोथायै मानसिखौ बुंगोन नङा। बे जाहैबाय नों बायदि आं बायदि बिबानाव थानाय लिडार मानसिफोरखौ बुंगोन। जेब्ला जोङो इसोरनि बोरखौ गिफ्टखौ लानानै जोंनि आखल आखुआ सोलिनाया जेब्ला इसोरनि बोसोनजों मिलाया। मोननै ग्रुपनि फोथायारिफोर दङ। मोनसेया जाहैबाय मोदोमनि ख्रिस्टियान आरो मोनसेया जाहैबाय जिउनि ख्रिस्टियान। दिनै नोङो देबादाङि बाप्टिस्ट मण्डलियाव पारमानेन्ट मेम्बार जानानै थाब्लाबो इसोरनि नोजोराव जाहैबाय नों पारमानेन्ट नङाबो जानो हागौ। मानो होनोब्ला दिनै बाइबेलखौ जों जेब्ला खेवनानै नायगोन, आङो बुंदों जे मोदोमनि ख्रिस्टियान आरो जिउनि ख्रिस्टियान दङ। जायहा जिउजों दैदेनजादों बिसो सोरगो रायजोआव हाबगोन। नाथाय नोङो जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानैबो मोदोमनि इच्छा बायदि जुदि थाबायोब्ला नों जाहैबाय सोरगो रायजोआव हाबनो मोनगोन ना मोना बिनिबो गेरेन्टि गैया। दिनै नोङो बबे मोनसे दोलोआव दङ, दिनै नोङो गावखौ बिजिरनानै नायनायनि सम जाबाय। नोङो बेसे बोसोरनि फुराना ख्रिस्टियान, नोङो जोनोमनिफ्राय ख्रिस्टियान, ना नोङो थांनाय बोसोरावसो जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै फोथायबाय, बेजों बाथ्रा गैया। दिनै नोङो जिसुखौ फोथायनायनि उनाव मोदोमनि लामाजों थाबायदों ना नोङो जिउनि लामाजों थाबायदों। दिनै नोङो बेयाव गित लेखाखौ लानानै मेथाइखौ लिडिं खालामखांनायनि उनावब्लाबो जुदि नोङो मोदोमनि लामाजों थाबायदोंब्ला, दिनै नोङो प्रेजेन्ट वार्शिप दैदेननानै बा प्रेजेन्ट वार्शिप नोङो लिडिं खालामनानैब्लाबो मोदोमनि लामाजों जुदि थाबायदोंब्ला नोंनि बाख्नायनाया खुगाजोंल' जादों, जिउजों जायाखै। दिनै आं जुदि इसोरनि बोसोनखौ गुबुनखौ फोरोंनो थाखायल' जुदि बुंदोंब्ला आरो आङो पुलपिटआव थानाय समावल' सोरगोदूत बायदि नाबिफोर बायदि इसोरनि दास बायदि जानानै बाथ्रा बुङोब्ला आरो आं जुदि बोसोना जोबनाय लोगो लोगो मोदोमनिजों जुदि थाबायोब्ला सानसे आंबो बे सोरगो रायजोआव हाबनो मोननाय नङा। दिनै बेनिखायनो जोङो गावखौ दांग्रोमनानै नायनायनि सम जाबाय। दिनै नोङो जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै मोदोमनि लामाजों थाबायदों ना नोङो जिउनि लामाजों थाबायदों। मोननैल' ग्रुप दङ। बाइबेलनि बायदिब्ला हौवा हिनजावनि बाथ्राबो जेबो गैया। सोरगो रायजोआव हौवा हिनजाव बेफोरबायदिबो थाहैगोन होननानै बाइबेला बुङाखै। सोरगो रायजोआव जों गासैबो सोरगोदूत बायदिसो जागोननो। सासे मानसिया जेब्ला सोंबाय जिसुनियाव, सासे आइजोआ जुदि हाबा जाबाय, बिदा फंबाय साबानि गेजेराव देरसिनजों सासेया थैबाय, 4 नाम्बारजों जाबाय, इदिनो 4 नाम्बार 5 3 नाम्बार 2 नाम्बार 1 नाम्बार माने लास्ट नाम्बारजों जुदि जायोब्ला
बे सोरगोआव सोरनि बिहि जाहैगोन होननानै बुंदों नाथाय जिसुआ बुंदों सोरगो रायजोआव रावनिबो बिहि जानाय नङा नाथाय सोरगो रायजोआव मा जागोन सोरगोदूत बायदिसो जागोननो होमबा दिनै जों बाइबेलनि बोसोनखौ नायोब्ला बेयाव जाहैबाय बर' जाति आदिबासी जाति नेपाली जातिनिबो बाथ्रा थानाय नङा बेयाव एनएलसी बाप्टिस्ट केथलिकनिबो बाथ्रा थानाय नङा बेयाव जाहैबाय जिउनि ख्रिस्टियान आरो मोदोमनि ख्रिस्टियाननिसो बाथ्रा जागोन इसोरनि नोजोराव दिनै नों आरो आंहा जिउनि ना मोदोमनि जोङो दिनै बाइबेलनिफ्राय गावखौ जोङो दांग्रोमनानै नायगोन आरो सोरबाया जुदि मोदोमनि लामाजों थाबायदोंब्ला बे मुगाया बे समा जाहैबाय जिउनि लामाजों थाबायनायनि सम नङाबा नोङो सानदे मोनफ्रोमबो गिर्जायाव हाबफैनानै प्रग्राम खनफ्रोमबो नोङो सिगांनि लाइनाव बा नोङो टाइमाव फैनायजों जेबो बाथ्रा गैया नों जुदि मोदोमनि लामाजों थाबायोब्ला नोंहा मुंबो लाब जानाय नङा हालेलुया इयाव नायलाय एफाबां मानसि दङ सोरखौबा मा गाज्रि नुदों नामा नुदों जानो गासैखौबो एकदम दद्रद्र सोरगोदूत बायदि आरफौफोर बायदि बिराद पबित्र बायदि नुदों नाथाय बेयाव नोङो माबायदि जिरायदों बेजों बाथ्रा गैया नोंनि सलिनाय नोंनि थाबायनाया संसाराव थानाय समाव मोदोमनि बायदि जादों ना जिउनि बायदि जादों बे हिसाबैसो सोरगोनो रोगा हालेलुया माखासे ग्रुप दं वान सेफ अलवेज सेफ खेबसे जुदि जिसुखौ नोङो जिउनि बासायगिरि होननानै फोथायबायब्ला संसाराव नोङो लोंब्लाबो सोरगोआव थांगोन जिनाहारियाव थांब्लाबो सोरगोआव थांगोन सिखाव खावब्लाबो सोरगोआव थांगोन होननानै फोथायग्रा ग्रुप मोनसे दङ बहुत डेन्जार हालेलुया खायसेयाबो बिदि फोथायो जानो हागौ आं दा जिसुखौ दिनैनि प्रग्रामाव बा बोसोरबानि प्रग्रामाव बा माबा मोनसे समाव आङो जिउनि बासायगिरि होननानै नाजावबाय आरो बिखौ फोथायबाय गोदानै जोनोम मोनबाय आरो बिनि उनाव आङो गोसो बायदि सलिनो हासिगोन लोंनोबो हासिगोन जानोबो हासिगोन जिनाहारियावबो थांनो हासिगोन गाज्रि खामानिबो मावनो हासिगोन होननानै जुदि सानदोंब्ला बे जाहैबाय रं फोथायनाय रं डक्ट्रिन फै जोङो नायनि बाइबेलनि बोसोनखौ रमान्सनि लिरनाय चैप्टार 8 भार्स 5 निफ्राय लानानै 8 सिम एक्टिभरा दिनै जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै फोथायनायनि उनावबो मोदोमनि थोननाय बायदि थाबायो बिसोरो जाहैबाय जिउआव फैयो होननानै बुंदों दिनै बाइबेला आरो बे मानसिफोरा माब्लाबाबो इसोरखौ खुसि खालामनो हाया दिनै नोङो जिसुखौ फोथायनायनि उनाव मोदोमनि लामाजों थाबायदों ना नोङो जिउनि लामाजों थाबायदों दिनै बे मुगाया बे समा जाहैबाय आं दिनै मोदोमनि थोननाय बायदि थाबायो मोदोमनि आखल आखुजों आं थाबायो जिउ खुङो ना आङो जिउनि लामाजों थाबायो बेखौ नागिरनायनि सम मानो होनब्ला दिनै बाइबेलखौ जों जेब्ला खेवनानै नायगोन मोननै ग्रुपनिल' दिनै फोथायारिफोर दङ मोनसेया जाहैबाय मोदोमनि थोननाय बायदि थाबायग्रा मोदोमनिजों सलिग्रा आरो मोनसेया जाहैबाय जिउनिजों थाबायग्रा दिनै नोङो बबे मोनसे ग्रुपआव दङ दिनै नोङो दांग्रोमनायनि सम जाबाय आरो जोङो नायनि फै बाइबेलनि बोसोनखौ गालासियाननि लिरनाय चैप्टार 5 19 निफ्राय लानानै 21 सिम जोङो फरायनि दिनै मोदोमनि आखला रोखा रोखा लिरनानै दङ गालासियाननि चैप्टार 5 भार्स 19 निफ्राय लानानै 21 पदसिम दिनै जुदि गंसे मण्डलियावनो हाबनानै जुदि लिडारजों बिश्वासीजों जुदि गोरोबलायनाय गैयाब्ला दिनै नोङो मोदोमनि आखल बायदि सलिगासिनो दङ दिनै नोङो गंसे थिनानि सिङावनो थानानै न' गंसेयावनो थानानै हौवाजों हिनजावजों जुदि नोङो गोरोबलायनाय गैयाब्ला दिनै जाहैबाय नोङो मोदोमनि आखलजों सलिनानै दङ दिनै नों जुदि जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै फोथायनानै दिनै एसे खापसेल' बोसोरनाया जेबो नङा जौ लोंनाङा होननानै लिरनाय बबे पदाव लिरनाय दङ होननानै गोबां मानसिफोरानो बुङो गोबां ख्रिस्टियानफोरा बाइबेलाव बुंदों जायफोरा लोंग्लुं आरो फेग्लुङो बिसोरबो सोरगो रायजोखौ आवग्रिनो मोनथारनाय नङा हालेलुया प्रेज द लर्ड मोनसे बाथ्राखौ आङो बुंनि सासे गोदान बिश्वासीमोन गुवाहाटीयाव बेंगलि मानसि आरो बियो जेब्ला जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै फोथायो अब्ला बिनिफ्राय मिर्गि बेमारा जोब्बाय गैला गोलैलायो जेरावनो मेरावनो आरो जेब्ला बियो मोदोमनि बायदि थाबायफिनो जिसुखौ बा जिउनि बासायगिरि होननानै बुंनानै सिखार खालामनानै फोथायनायनि उनाव जेब्ला बियो सिखरखौ गुटखाखौ जाफिनो अब्ला लोगो लोगो मिर्गि बेमारा जाफिनबाय जोंनिनो सासे बिश्वासी अब्ला आङो मिन्थिबाय जे मानसिफोरा सानो खेबसेल' सिगारेट सोबनायावलाय माथो जानो गुटखाल' जानायावलाय माथो जानो जौल' खापसेल' लोंनायावलाय माथो जानो नाथाय दिनै बाइबेलाव लिरनाय दङ लोंग्लुंग्रा आरो फेग्लुंग्रा मानसिफोराबो दिनै सोरगो रायजोआव हाबनो हाया दिनै नोङो जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै फोथायोब्ला दिनै नोङो जुदि सोरगो रायजोआव जुदि हाबनो होननानै जुदि आसा खालामनानै फोथायनानै जुदि दङब्ला दिनै जाहैबाय नोङो मोदोमनि आखलफोरखौ नागारनानै दिनै नोङो इसोरनि बोसोन बायदि थाबायनायनि सम जाबाय दिनै जोङो नायगासिनो मोदोमनि ख्रिस्टियान आरो जिउनि ख्रिस्टियान
दिनै जायानो मोदोमनि बायदि सलियो बिसोरनो आद्रि जागोन, बिसोरनो जोबस्रांगोन आरो बिसोरनो दिनै जिउआवबो मोदोमावबो आत्मायावबो बिसोरनो दिनै नस्थ' जागोन। आरो जायनो मोदोमनि बायदि थाबायो बिसोरनो इसोरनि बिसारु जागोन। इसोरखौ बे मानसिफोरा माब्लाबाबो खुसि खालामनो हाया होननानै बुंदों। दिनै मोदोमनि आखलफोरा मा मा? जोङो अलरेडि गालासियाननि चैप्टार 5 भार्स 19 निफ्राय लानानै 21 सिम जोङो फरायबाय। गुबुननि मोजांखौ हिंसा जाग्रायाबो मोदोमनि आखलाव गोलैयोनो। गुबुननि उन्नति जानायखौ मेगन सानायाबो दिनै मोदोमनि आखलाव गोलैयो। दिनै गावजों गाव गोरोबलायनाय गैयि गंसे मण्डलियावनो हाबनानै बिश्वासीफोरा जुदि दिनै एना एनि जालायोब्ला दिनै नोङो लिडारफोरा 10 जन 12 जन थागोन, ओमेननि लिडार, इउथनि लिडार, जेनेरेलनि लिडार आरो बिनि गेजेरावनो जुदि सासे लिडारा जुदि गुबुन सासे लिडारखौ जुदि मोजां मोनलायाबा बिनि प्रिचिंखौ माब्ला फोजोबगोन बियो, बिनिया बांद्रायलै होननानै जुदि गावजों गाव गोसोआव एना एनि सानलायलायोब्ला सानदो नोङो दासिमबो मोदोमनि बायदिनो जिउ खुंगासिनो दङ। हालेलुया। गावस्रालायनायाबो दिनै मोदोमनिसोनो। हौवा हिनजाव डिभर्स जालायनाया मा? इसोरनि इच्छा जानो? हौवा हिनजाव नागारलायनाया इसोरनि इच्छा जानो? जोंनिया प्रब्लेमा बेनो, बोसोनखौ मिन्थिगौ, खोनायो, नाथाय जों सिरियास लाया। जायनि जाहोनाव सिरियास लायाबा नोङो माबा बुंनांगौ माबा गफ्लांगोन। दिनै जोङो मानो एफाबां जोङो नेग्लेक्ट लायो? जों मानो सिरियास नङा जिउआव? जों मानो संसाराव जेरैबायदि जिसुखौ फोथायबाय बोसोनखौबो खोनाबाय, थेवब्लाबो जोङो मानो मानिनानै सोलिया? दिनै नों जुदि मानिनानै सोलियाब्ला नों जाहैबाय मोदोमनिजों थाबायग्रा सासे व्यक्ति। दिनै गोबां समावनो जोङो बेयाव लिरनाय दङ मोदोमनि आखला माबायदि? मोदोमनि आखला जाहैबाय मोन्थोरफोर बाहायनाय होननानै बुंदों। दिनै गोबां मानसिफोरा मिन्थिगौ जिसुआ गासैबो समस्याखौ समाधान खालामनो हायो। जिसुनि मुङाव गासैबो असम्भबा सम्भब। एभ्रिथिं इज पसिबल। जायफोरा दिनै जिसुनियाव फोथायो होननानै बाइबेल पदखौ जोङो मिन्थिगौ। नाथाय जेब्ला जोंनि जिबनाव समस्या जायो अब्ला जों जाहैबाय अबाव इसोरनियाव भरोसा खालामनो? जोङो संसारनि रिति रिवाज, संसारनि आसार खान्थि, नियम खान्थि, संसारनि हुदाफोर बायदि समाव कुबिराजनि मुवाफोरखौसो जोङो गोरनायाव आलायनानै जोङो मोदोमनि थोननाय बायदि जोङो थाबायो। दिनै गोबां समावनो आङो नुदों गोबां जायगाफोराव जेब्ला गिदिङो अब्ला प्रेयार सेन्टाराव प्रेयार वारियार मोननो आरो मोनसे समाव आरज खालामनानै बेमारा हामबाय, फाग्ला जानायफोरा थिग जाबाय, नाथाय जेब्ला गावनि जिबनाव समस्या फैबाय लास्टआव बेयाव थाबि जालायबाय। बोरो जोंनि फोथायनाया? बोरो जोंनि जिउनि थोननाय बायदि थाबायनाया लास्टआव जोङो मोदोमनि बायदिसो थाबायनाय जायो। दिनै बाइबेलाव लिरनाय दङ मोन्थोर बाहायग्रा मुर्ति खुलुमग्राफ्राबो सोरगो रायजोआव हाबनो मोननाय नङा होननानै बुंदों। हालेलुया। दिनै बे मण्डलियाव मोन्थोर बाहायोना मुर्ति खुलुमो आं मिन्थिया, नाथाय बाइबेलाव रोखा जायफोरा मोन्थोरनि मुवाफोर बाहायो आरो मुर्तिफोर खुलुमो बिसोरबो दिनै मोदोमनि थोननाय बायदि थाबायनाय जायो आरो बे मानसिफोराबो सोरगो रायजोखौ आवग्रिनो मोनथारनाय नङा। नोङो आखायाव गोथार बाइबेल लानानै सानफ्रामबो सानदियाव थांब्लाबो नों जुदि दिनै मोन्थोरनि मुवाफोर बाहायोब्ला सोरगो रायजोआ नोंनि थाखाय खुला नङा। गोसो सोलायनायनि सम। हालेलुया। प्रेज द लर्ड। मण्डलिफोरा दिनै बेफोरबायदि दिनै आत्मायाव दुर्बल जालांनानै दङ। दिनै मण्डलिनि फोथायारिफोरा, दैदेनगिरिफोरा दिनै मोदोमनि थोननाय बायदिसो थाबायदों, नाथाय जिउनि थोननाय बायदि थाबायाखै। दिनै बे गोथार बाइबेलखौ लानानैनो दिनै बाइबेलखौनो लाब्लाबो बाइबेलखौनो मिन्थिब्लाबो दिनै जेब्ला समस्या फैयो अब्ला दोरोदलाङो। अब्ला परिस्थितिया फैबाय, उफाय गैया। एबार खेबसेयाव जेनथेन हामगबाथाय उनाव गाबोनहाय आङो खमा लाथारगोन। एबार खेबसेयाव जेनथेन आङो थैनायनिफ्राय बे बेमारनिफ्राय बासिगबाथाय आङो उनावहाय थिग जानानै सलिसिगोन। नङा, ख्रिस्टियान जिउ खुंनायाव नोङो बिदि माब्लाबाबो जानो हाया। हालेलुया। मोदोमनि लामाजों थाबायोब्ला नोङो नस्थ' जागोन, आद्रि जागोन, नाथाय जिउनिजों नों जेब्ला थाबायगोन अब्ला नों जाहैबाय बासायजानायखौ मोनगोन। दिनै नोङो मोदोमनिजों थाबायनो ना जिउनिजों थाबायनो? नोङो दिनै थाबिसनि उनाव खारनो ना नोङो दिनै इसोरनि उनाव खारनो? दिनै नोङो जौनि निसाजों नोङो टेनसनखौ नोङो फ्रि खालामनो ना नोङो इसोरनि होनाय जिबनखौ लानानै पबित्र आत्मानि सान्तिखौ लानानै नोङो न'खरखौ गोजोनै सान्ति नोङो बेंनो? हालेलुया। नोङो खौसेयै नोङो गोरोबलायनानै नोङो अनलायनानै न'खराव थानो, मण्डलियाव गोरोबलायनानै अनलायनानै नोङो थानो ना नोङो गावस्रालायनानै गुबुन गुबुन जानानै नोङो मोदोमनि बायदि जानानै नोङो इसोरनि बिसारु जानो? जायहा दिनै मोदोमनि बायदि थाबायो बियो इसोरनि बिसारु होननानै बुंदों बाइबेला। सोरनि बिसारु जानो बुं? इसोरनि बिसारु जानो ना सैताननि बिसारु जानो? सैताननि जुदि बिसारु जायोब्ला नोङो मोदोमनि बायदि थाबाया, इसोरनि बायदि थाबायगोन। नाथाय इसोरनि बिसारु जानोब्ला नोङो मोदोमनि बायदि थाबायगोन, माने सैताननि आखल आखुआ नोंनियाव थागोन। बिफा फिसा गोथार जिउनि मुङाव बाप्तिस्मा लाबाय, बिनो जथेस्थ' जाबाय। जोंनि जिबनाव बे नङा।
नाथाय बिफा बिसा गोथार जिउनि मुङाव बाप्तिस्मा लानाया सासे मानसिया गथ'आ स्कुलाव एडमिशन लानायनि बराबर एडमिशन लाब्लानो दि बे बिए पास जायो बे माब्लाबाबो जानो हाया ख्रिस्टियान जिउ खुंनाया सिखाव बायदि जुदि दिनै आङो जिसुखौ फोथायबाय आरो दिनैनो जिउखौ आगारबाय बेफोरबायदिमोनब्ला आंनि थाखाय जेबो खस्थ बिदि प्रिचिं टिचिं बिदि प्रग्रामनि जेबो गोनांथि गैयामोन सिद्धा सोरगोआव थांगौमोन नाथाय नोङो दिनै जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै फोथायनायनि उनाव दिनै नोङो 40 बोसोर 50 बोसोर सोरबाया दिनै 20 बोसोर 30 बोसोर थांनानै थानांगौ आरो बे थांनानै थानाय समाव नोङो मोदोमनि लामाजों थाबायनो ना जिउनि लामाजों थाबायनो गुसेब लामाजों नोङो थाबायनो ना नोङो गुवार लामाजों थाबायनो गुवार लामाजों थाबायोब्ला दिनै नोङो जाहैबाय गासैबो सलियो चलेगा सब कुछ चलेगा बयजोंबो गोरोबनानै थानांगोन बयजोंबो अनलायनानै थानांगोन लोंग्राजों लोंफानांगोन थगायग्राजों थगायफानांगोन मार्डार खालामग्राजों सापर्टआव खोथायाव मार्डार खालामफागोन आरो ओरै गिर्जायाव फैयोब्ला पास्टरफोरजों एकदमबारे गोथार बायदि रायलायफागोन बिदि डलार बगरै जानानै जिउ खुङोब्ला नोंहा जेबो लाब जानाय नङा जानोबा जानो जिउनि ख्रिस्टियान जा आरो जायाबा जाया हले नों खस्थ मोनगोन मोदोमनि ख्रिस्टियान जानांगौब्ला नाम्बार 1 बेनो मोदोमनि जुदि ख्रिस्टियान जायोब्ला दिनै जों जाहैबाय सोरगो रायजोखौ माब्लाबाबो आवग्रिनो मोनथारनाय नङा 2 नाम्बाराव जोङो नायगोन जिउनि ख्रिस्टियान नाम्बार 2 पइन्टआव जाहैबाय इसोरनि जिउजों दैदेनजानाय बा जिउनि ख्रिस्टियान जानानै जों जेब्ला सलिगोन अब्लासो जों जाहैबाय इसोरजों अनजाथावथाव जोङो इसोरनि सासे मोजां बिश्वासी जोङो जानो हागोन जोङो नायगोन रमान्सनि लिरनाय चैप्टार 8 भार्स 9 आरो 14 खौ दिनै बाइबेलनि बेसेना बुंदों नों जुदि मोदोमनि थोननाय बायदि जुदि थाबायोब्ला नोङो नस्थ जागोन नाथाय नों जिउनि थोननाय बायदि थाबायोब्ला नों जाहैबाय ख्रिस्टनि जानो हागोन जायनियाव ख्रिस्टनि जिउ गैया जायनियाव ख्रिस्टनि आखल आखुआ गैया बे माब्लाबाबो ख्रिस्टनि जानो हाया गासैबो जहननि लिरनाय 14:6 खौ मिथिगौना मिथिया लिडारफोराथ मिथिखागौ दैदेनगिरिफोरा मिथिखागौ सानडे स्कुलाव फैनाय गथ'फोराबो मिथिगौ जानांगौ जहननि लिरनाय 14:6 आव मा होनदों जिसुआ बुंदों आंनो लामा नंगौ आरो गोथाङा आंजों नङाब्ला रावबो आफानियाव सौहैया जिसुआ बुंदों आंनो लामा माने सोरगो रायजोआव थांनायनि लामाया जाहैबाय जिसुआनो आरो जिसुआ बुंदों आंनो नंगौआ माने आंनो सैथो इसोरा आंनिख्रुइ आरो गुबुन सैथो इसोर रावबो गैलिया होननानै बुंदों आरो आंनो जीवन होनो हाग्राया माने नों बायदि आं बायदि सासे पापी मानसिखौ जिउ होनो हाग्राया बासायजानायनि जीवनखौ होनो हाग्राया जिसुआ गावनो होननानै बुंदों दिनै नोङो जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै फोथायनायनि उनाव दिनै नोङो जिसुनि लामाजों थाबायनायनि उनाव दिनै जिसुखौ नोङो सैथो इसोर बिनो आंनि बिफाया बिनो आंनि इसोरा होननानै बुंनायनि उनाव नों जुदि असैथोआव जुदि थाबायबाय थायोब्ला नों जाहैबाय जिसुखौ इसोर होननानै गाबज्रिनाय जायाखै सैतानखौसो इसोर होननानै गाबज्रिनाय जादों बेयाव जेसेबां आइजोफोर दङ गासिबो नुबाय जानांगौ खांख्राइखौ सिनायोना खांख्राइखौ सिनायो दा बे खांख्राइ बिमाया माबायदि थाबायो ओरै आथिङा बेसे थोंबैसेथाय मिन्थिया जायखिजाया थोंब्रै थोंबासो बारा आरोना ओरै गेद्दा खारनानै एकदम खारलाङो नंगौना नङा आरो बे खांख्राइया जुदि गाव खांख्राइ फिसाखौ जुदि जोनोम होयोब्ला उन्दैनिफ्रायनो बे खांख्राइयाबो खांख्राइ बिमा बायदिनो गेद्दा खारलांबाय थागोन आरोना थेरा दिनै जों जिसुखौ सैथो इसोर जिसुआनो सैथो इसोर होननानै बुंसोयो जिसुआनो आंनि आफा होननानै बुङो जिसुआनो आंनि बासायगिरि होननानै बुङो नाथाय जोङो जिसुनि सेलाफोरा जिसुखौ फोथायारिफोरा जिसुनि फिसाफोरा जुदि असैथोआव थायोब्ला बे जाहैबाय जिसुखौ इसोर होननानै गाबज्रिनाय जायाखै नों खुगाजों गाबज्रिब्लाबो नोंनि मावनाय नोंनि आखल आखुजों नों जाहैबाय जिसुखौ आफा इसोर होननानै गाबज्रिनाय जायाखै मानो होनब्ला बाइबेलाव लिरनाय दङ जहननि लिरनाय चैप्टार 8 भार्स 44 आव लिरनाय दङ सैताना जागायजेननायनिफ्रायनो नंखाय बुंबोदों आरो जायनो नंखाय बुङो बियो सैताननि बिसाफोर जहननि लिरनाय चैप्टार 8:44 दिनै जोङो गावखौ दांग्रोमगासिनो आं मोदोमनि आखलजों सलिदों ना आं जिउनि आखलजों सलिदों जायनियाव ख्रिस्टनि जिउ दङ बियो ख्रिस्टनि जिउ थानाय मानसिया ख्रिस्टनि आखल आखुखौ लानानै सलियो आरो जाया मोदोमनिजों थाबायो बियो लोंनोबो गिया नांलायनोबो गिया एनायनि जालायनोबो गिया गावस्रालायनोबो गिया लिडारफोरखौ गेदेर बैसोनि मानसिफोरखौ अपमान खालामनोबो गिया सोंखारिनोबो गिया आरो मालायखौ हिंसा खालामनोबो गिया अजानियाव थांनोबो गिया बियो गाज्रि खामानि मावनोबो गिया जिनाहारि मावनोबो गिया नाथाय बे हदाय सानदेयाव फैबाय थानोबो हागौ सानदो बे मानसिया मोदोमनि ख्रिस्टियान आरो नोंबो जुदि बे आखलाव दङब्ला नोंनि जिबना दिनैसो नोङो रंजागोन बाइबेलाव बुंदों पापखौ जेब्ला सासे मानसिया मावखुमायो बिराद गोथाव मोनो मिस्टि जानाय बायदि
नाथाय जेब्ला बे पापानो नोंखौ हमनानै लाबोगोन अब्ला बिनि बिनिमया जाहैबाय गोखा। बिनिखायनो गोसोआव लाखि फोथायारिफोर, दिनै साननो नाङा मोदोमनि आखलजों सोलिबाय थायोब्ला सोर नुनो सोर मिन्थिनो आंनि मावखुमानायखौ, आंनि गोसो सिङाव सानखुमानायखौ सोर नुनो। नाथाय दिनै इसोरा जाहैबाय नोंनि गोसो सिङाव सानखुमानाय, नोंनि खोमसियाव मावखुमानाय गासैखौबो रोखा रोखा नुग्रा इसोर बियो। बिनिखायनो बे इसोरखौ जोङो गिनानै मानिनानै जेब्ला सोलिगोन अब्ला जोंनि जिबनाव जोङो सान्थिखौ आरो बासायजानायखौ मोनगोन। दिनै नों जुदि जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै बुङोब्ला आरो नों जुदि इसोरनि जिसुनि आखल आखुआ जुदि गैयाब्ला सानदो नोंनाव ख्रिस्ट'नि जिउआ नोंखौ दैदेनाखै। नोंखौ जाहैबाय संसारनि मोदोमनि बा माबा मोनसे जिनाहारिनि जिउ बा माबा मोनसे लोंग्लुंनाय जिउ बा माबा मोनसे हिंसाबाजिनि जिउआसो दैदेनदों। होमब्ला नोङो गावखौ जुदि मोनदांदोंब्ला दिनै नों जाहैबाय सोलायनायनि सम। गोबां समावनो जोंनियाव फन दङ। आजिखालिनि ख्रिस्टियानफ्रा माबायदि फिसा फिसा मिहि पाप मावो मिथिगौ? फन दङ, ओमफ्राय ओइ आमोखा ओंखारबायना ओंखाराखै नोंलाय? ओइ नै ओंखारगासिनो थांगासिनो। नोङाबा न'आवसो आरामनो जिरायनानै रायलायगासिनो गावनि बिहिजों बा सोरजोंबा। ओइ थांगासिनो नै। आरो सेंग्रा सिख्लाफोराथ' ओरैबायदिसिम माने एकदमबारे हेलौ मा खालामदों होनबाथाय एकदमबारे नै पार्कआव बेरायगासिनो, अबाव हाजिरासो मावगासिनो। हेलौ अबाव दङ मा जादों? नै रेस्टुरेन्टआव गोथाव गोथाव जादों। एकदमबारे थगायलायनाय बे फनजों। आरो दिनै ख्रिस्टियान सेंग्रा सिख्ला जानानै बे फनखौ जुदि थगायलायनायाव जुदि बाहायोब्ला सानदो नों जाहैबाय इसोरनि इच्छा बायदि थाबायाखै, नों जाहैबाय सैताननि इच्छा बायदि थाबायदों। आरो गोबां समावनो मेसेज गेलेनायाव जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा ओरैबायदि थगायलायनाय आरो बे थगायलायनायजोंनो जिउ खुंनो नागिरो। आरो बिदिनो थगायलायै समाव लास्टआव जेब्ला जामब्रहैगोन, लास्टआव जेब्ला गब्रहैगोन अब्लासो फेफे फुफु गाबनानै बिमाखौ आर'ज खावलायहरगोन, पास्टरखौ आर'ज खावलायहरगोन, मण्डलिनि लिडारफोरखौ आर'ज खावलायहरगोन। नाथाय जेब्ला नोङो बे फनखौनो लानानै जेब्ला नोङो थगायबाय थागोन अब्लाबा नोंनो इसोर थिसोर नाङा, रावखौबो नाङा। आरो बे मुगाया जाहैबाय दिनै नाय, नों जुदि जिउनि बायदि थाबायाब्ला मोदोमनि बायदि थाबायोब्ला नोङो मा दिनै गावखौनो जेबो गोरोन्थि गैया साननो हागौ। नाथाय बे मोनसे फिसा फनानो नोंखौ नोरोगावबो लांनो हागौ जेब्ला नों बे फनखौ जुदि मोजाङै जुदि बाहायनो रोङाब्ला। आरो नोङो न'निफ्रायनो ओंखाराखै मानो थांगासिनो होननानै बुंदों? आरो नोङो जायाखैनो मानो जागासिनो दं होननानै बुंदों? नै सौहैथारनोसै नङाबा न'निफ्रायनो ओंखाराखै। माबायदि सिलिङो जों फोथायारिफोरनि जिउ खुंनायफोरा। जायनियाव ख्रिस्ट'नि जिउ दङ बियो ख्रिस्ट'नि, आरो जायनियाव ख्रिस्ट'नि जिउ दङ बिनियाव ख्रिस्ट'नि आखल आखुआ दङ। जायनियाव ख्रिस्ट'नि जिउ गैया बिनियाव ख्रिस्ट'नि आखल आखुआ गैया। आरो बे माब्लाबाबो ख्रिस्ट'नि जानो हाया। जोङो नायबावनि बाइबेलनि बोसोनखौ फै। रमान्सनि लिरनाय चेप्टार 8:14। दिनै जायफोरा इसोरनि जिउजों दैदेनजायो, जायफोरनियाव ख्रिस्ट'नि आखल आखु दङ, दिनै बिसोरो इसोरनि फिसाज्लाफोर। नाथाय नोङो जिनाहारियावनो थाबाय थायै आं इसोरनि फिसाज्ला होननानै नों बुंनो हाया, नों पापावनो दङ। दिनै नोङो गोरोन्थि लामाजों थाबायै आं इसोरनि फिसाज्ला होननानै नों बुंनानै लानो हाया। दिनै नों जुदि गावखौ गोरोन्थियाव दं होननानै मोनदांदोंब्ला बे गोरोन्थिनिफ्राय नोङो गोसो फाफिननानै फैनाया नोंनि थाखाय आंनि थाखाय इम्परटेन्ट। पापावनो जुदि नों थाबाय थायोब्ला दिनै नोंनि जिबना, आंनि जिबना, आंनि न'खरा दिनै आद्रि जागोन। दिनै गोबां मानसिफोरानो दिनै जिउआव फिसा बेबि ख्रिस्टियान जानानै जिउ खुंनो हास्थायो। बेबि ख्रिस्टियान माने उन्दै गथ' बायदि आत्मायाव जानानैसो जिउ खुङो। जायफोरा दिनै आत्मायाव उन्दै गथ' बायदि जानानै जिउ खुङो बे मानसिफोरा जाहैबाय फिसा फिसौ समस्या फैब्लानो बिसोरो जाहैबाय गेलेमलाङो, बिसोरो जाहैबाय आद्रि जालाङो। सोरबा मोजां बाथ्रा बुंनानै फुस्लायोब्लानो बे मानसिफोरा जाहैबाय दसेयावनो आवलिलाबायनानै उरां फारां जानानै फोथायनाया दसेनो एनस्ल'दो। बे गथ' मानसिखौ नोङो मोजां बाथ्रा बुंब्लाबो दसेयावनो बे गथ' मानसिया एसे दाद्रिनानै गोरायै मोजां बाथ्रा बुंब्लाबो बे गाज्रि मोननानै गाबलाबायगोन आरो दसेनो बे मानसिया आरो थिग जाफिनलायगोन। आरो बे उन्दै गथ' मानसिया मोजां गाज्रि जेबो बिजिरनो रोङा बियो। आरो बे गथ' मानसिया जेब्लायबो गावनि गोसो बायदि बियो सलिनो लुगैयो, गावनि गोसो बायदि थाबायनो लुगैयो। आरो नोंबो आरो आंबो दिनै आत्मायाव जुदि गथ' जानानै दङब्ला, उन्दै जानानै दङब्ला, गाइखेर लोंनाय बायदि बैसोनि ख्रिस्टियान जानानै दङब्ला नों जाहैबाय माया मोजां माया गाज्रि, माखौ मावनांगौ माखौ मावनाङा नों बेखौ जेबो आन्दाज मोननाय नङा। बिनिखायनोथ' आं सोनाबखैसो खोनादों जिसुआलायनो 2024 ना मायाव फैसिगोन होननानै गुफुर गानलायनानै एकदमबारे नेलायदोंनो। हा हु फानग्लुंनानै नेगासिनो। हाबा जानांला, माबा खालामनांला, हिनजाव लानांला होननानै बादा होबाय। सोरबा हिनजावखौनो लायाखिसै, सोरबा आधार कार्डखौनो बानायाखिसै सैताननिसो होननानै। मानोथो नांबावगौ सम्पतिखौलाय? नेयोसो नेयो फैया, नेयोसो नेयो फैया।
नेसो नेै फैया आरो हर जाबाथाय नेबाय गुफुर गुफुर गानलायना माथो ओमफ्राय फैयासै ओमफ्राय दा माथो बोरो फ्लप जाबाय माथो। आरो दिनै नों जुदि फोथायनायाव जुदि उन्दैबा बेबि ख्रिस्टियानब्ला आत्मायाव जुदि उन्दैब्ला नोङो सोरबा बैयाव जिसुनि मुङाव अन्थाइनि दैखौ आर'ज खालामनानै लोंहैयोनो होनब्ला बै अन्थाइनिफ्राय गनाय दैखौब्लाबो लोंहैगोन। बैयाव बिदि बिदि दंफां रोदाया थिग जायोनो जिसुआसो दर्शन होदोंनो होननानै थांब्ला बे दंफां गुदियाव थांनानै एकदमबारे बे दंफां रोदाखौ लाबोनानै आलायनानै गारगोन। बिदि गोबां ख्रिस्टियानफोर दङ। खारना जाहैबाय फोथायनायाव जुदि नों उन्दैब्ला बेबि ख्रिस्टियान गाइखेर लोंनाय जुदि ख्रिस्टियानब्ला दिनै जाहैबाय नों जाहैबाय मोजाङा मा गाज्रिया मा नों जाहैबाय बेखौ बिजिरनो हाया। दिनै बेनिखायनो जों जाहैबाय दिनै नोङो खै बोसोरनि ख्रिस्टियान बे हिसाबै नोंनि फोथायनाय जिबना गोरा जायो बे माब्लाबाबो जानो हाया। दारि मोनलायलांगोन नाथाय नों जुदि आत्मायाव जुदि गोरा जायाब्ला नों जाहैबाय नोङो मोजां गाज्रिखौ बासिनो हानाय नङा। नाथाय नों जाहैबाय खम बैसोनि जाब्लाबो जेब्ला नोङो आत्मायाव गोरा जागोन आत्मायाव जेब्ला नों देरगोन बोसोनखौ मानिनानै इसोरनि लामाजों थाबायनानै इसोरनि इच्छा बायदि थाबायनानै जेब्ला नों आत्मायाव रालांगोन अब्ला नोङो मोजां गाज्रिखौ नोङो बासिनानै नोङो सोलिनो हागोन। दिनै बिनिखायनो जोंनि मानसिफोरा फोथायनायाव रानांगौ। फोथायनायाव जुदि उन्दै जानानै थायोब्ला नोंनि आत्मायाव जुदि फिसा जानानै थायोब्ला गोब्राब थासारि फैयोब्ला नों बासिनानै सोलिनो हानाय नङा। मण्डलिफ्रावबो इदिसो सोलिबावो रायजोआनो राजानो। आरो सोरबा सासे मानसिया गिर्जाजोंनो सोमोन्दो गैया बेबो गसंनानै मिथिङाव बुंगोन ओमफ्राय बि बुंगोन ओमफ्राय बिनि बायदिबो सोलिजोबसिगोन। आरो दिनै जों जुदि जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै फोथायोब्ला दिनै जोंनि ल' बुकआ जाहैबाय बाइबेलसो। बाइबेलखौ नागारनानै जुदि रायजोआनो राजा होननानै बुङोब्ला जोंहा बेयावनो फेल जायो। जों जाहैबाय जिसुखौसो राजा खालामनांगौ। आरो जिसुखौ जेब्ला जों राजा खालामगोन अब्ला जों जाहैबाय बाइबेलनि बायदि जों सोलिनो हागोन मानिनानै। नङाब्ला जोंनिया जाहैबाय बाइबेलखौ साइडआव दोनथ'लायनानै आरो जोंनिया जाहैबाय एकदमबारे गावनि गोसो बायदिसो सोलियो मानसिफोरा। थ' बेफोरबायदि जायोबा जों जाहैबाय सौग्रुगोन फोथायनाय जिबनाव। हालेलुया। आरो बेफोरबायदि जोङो आत्मायाव रायैनि थाखायनो समाव जोङो गोबां सौग्रुलायनाय जाबाय थायो जोंनि फोथायनायाव। दिनैनो गरम गरम नुगोन गाबोननो ज्रय सिरिलांनाय। दिनैनो एकदमबारे बिराद धार्मिक बायदि जागोन गाबोननो बिराद एकदमबारे अमासि अमासि जागोन। बिनिखायनो फै जोङो फोथायनायाव उन्दै जानानै थाया। फोथायनायाव जोङो रानाय ख्रिस्टियान जायो। जों फरायनि बाइबेलनि बोसोनखौ 1 Corinthians chapter 1 verse 4 आं फरायनि। अ बिदा फंबायफोर नंथारगौयै गोथार जिउ गोनां मानसिफोरखौ आङो जेरै बुङो बेबायदि आङो नोंसोरखौ बुंनो हाया। पला करिन्थिया मण्डलिखौ लिरदों आरो बे करिन्थिया मण्डलियावनो गोबां प्रब्लेम दङ। बिसोरनियाव गिफ्टबो दङ प्रफेसिबो दङ टांसबो दङ गासैबो दङ। नाथाय बे गिफ्ट थाब्लाबो बे मण्डलिया जाहैबाय आत्मायाव रानाय मण्डलि नङामोन। जायनि जाहोनाव पला बुंनांगौ जादों बे बाथ्राखौ। गोबां मानसिफोरनाव हिलिंनि भिजननि प्रफेसिनि माबा माबि गिफ्टफोर थानो हागौ। गिफ्टआ गिफ्टखा नाथाय नों आत्मायाव रायाबो जानो हागौ। बे जाहैबाय नोङो जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै फोथायनाय लोगोसेनो पबित्र आत्माजों सुफुंजानाय लोगोसेनो पबित्र आत्मानि होनाय मोनसे गिफ्टसो। फोरोंनाया मोनसे गिफ्ट मा होनो हिलिं प्रफेसि गासैबो गिफ्टसो। गिफ्ट माने गिफ्ट। नाथाय गिफ्ट थाब्लानो दि सासे मानसिया आत्मायाव रानाय बे नङा। आरो बे एखे कन्डिशना जाहैबाय करिन्थिया मण्डलियावबो जादों। करिन्थिया मण्डलियावबो गिफ्टजोंनो बुंफबनाय मण्डलिमोन। नाथाय बे मण्डलिनि मानसिफोरा जाहैबाय फोथायनायाव रानाय मण्डलि नङामोन। बिनिखायनो पला बे बाथ्राखौ बुंदों नाय अ बिदा फंबायफोर नंथारगौयै गोथार जिउ गोनां मानसिफोरखौ आं जेरै बुङो बेबायदि आङो नोंसोरखौ बुंनो हाया। जायफोरा संसारनि बायदि थायो बिसोरनि सिगाङाव जेरै बादि बुङो बेबायदिसो नोंसोरनि सिगाङाव बुंनो गोनां जादोंमोन। बिनिखायनो आं नोंसोरनि सिगाङाव बेबायदि बाथ्राफोर बुंदों। गोरा जानाय मुवाफोरखौ जाहोआलाबा आं नोंसोरनो गाइखेर लोंहोबोदों मानोना बे समाव नोंसोरो गोरा जानाय मुवा जानो हानाय जायाखैमोन। दाबो नोंसोरो बेबायदिनो दङ। मानोना संसारनि मानसिफोरा जेरै थायो दाबो नोंसोरो बेबायदिनो दङ। नोंसोरनि गेजेराव मेगन साज्लायनाय आरो नांज्लायनाय दङ। अब्ला नोंसोरनि बेफोर आखला नोंसोरखौ संसारिफोर बायदि होननानै फोरमान होआना? बे मबाइल जोंहा सानडे स्कुलनि प्रमटार दङ ना एग्जाम्पल नाजावथ'। बिजों आंजों सोमोन्दोआ मोजां नालाय आङो बिनो गिफ्टखौ होबाय। आरो बे आंजों दुश्मनी जाब्लाबो आङो गिफ्ट होनायखौ माब्लाबाबो लाफिना।
बिनि बार्थडे जादों आं बिनि माबा मोनसे गिफ्ट होदों माने आङो गिफ्ट माने गिफ्ट ओरैनो होथारनाय आरो आं बिखौ लाफिना नाथाय आंजों बियो सोमोन्दो गाज्रिबो जानो हागौ गोबाव समनि उनाव आरो दिनै हिलिं प्रफेसि बा माबा मोनसे टिचिं प्रिचिं मिराकल मावनाय गासैबो गिफ्टसो आरो बे गिफ्टखौ जाहैबाय इसोरा लाफिना आरो गिफ्टखौ लानानै गोबां मानसिफोरानो मावो नाथाय बिसिनि आखल आखुफोरा दिनै जिसुनि आखल आखुजों जिसुनि बोसोनजों मिलायदोंना मिलायाखै बेखौसो बिजिरनानै नायनो नांगौ हालेलुया हिलिं खालामग्रा होननानै नोङो हिलिं खालामग्रानि उन खारगोन नाथाय बिनि केरेक्टारा जुदि सोरबा सासे हिनजावजों जुदि उन्दुबाय थायोब्ला गावनि हिनजाव थासेयावबो बासिनायनि समाव गोबां पास्टरफोरनि रेकर्ड दङ 16 बोसोरनिफ्रायनो फोरबोजों थाबायदों आरो 30 बोसोर जायैनि सिगांनिफ्रायनो 20 बोसोर बारनाय लोगो लोगो मिनिस्ट्रियाव आं आगान सुरदों आरो मोनसे बाप्टिस्ट एसोसिएशननि आङो 40टा मण्डलीनि इयुथनिबो दैदेनगिरि जाबोदों आरो बे हिसाबै गोबां रोखोमनि आङो गोखा गोदै गोबां रोखोमनि आखलनि मानसि लोगो मोनदों सासे पास्टरनि बाथ्राखौ आं बुंनि बे सासे पास्टरा हिलिं गिफ्ट दङमोन आरो बे हिलिं गिफ्ट थानाय पास्टरा प्रेयार सेन्टारबो सालायोमोन आं बिखौ व्यक्तिगत हिसाबै सिनायो आरो आंखौबो बे सिनायो नाथाय बेयो आरज खालामबा हिलिं जायो मोख्रा खाया नांनायफ्रा हामो नाथाय बे मानसिया बोसोरसे गुबुननि हिनजावजों जिनाहारियाव दङमोन सोर हमदों गावनि फिसालायानो हमदों कल रेकर्डिं मेमोरिखौ दिरुनबाय खोनासंबाय ओरैबायदि गाज्रि गाज्रि रायलायनाय सासे पास्टर रेभारेन्डनि खुगानिफ्राय बिदि राव ओंखारथावा जेब्ला लिडारफोरा फैनानै मिटिं खालामबाय माबाय 6 मासनि सासपेन्ड खालामबाय आरो उनावहाय बियो बिनिफ्राय ओंखारनानै आरो गुबुनावसो मावबाय 6 मासनि सासपेनसन पिरियडखौबो बियो मानिनानै लानो हाया ओरैबायदि अहंकार जाबाय आरो दिनै नाय आं बेखौनो बुंनो नागिरनाया खारना जाहैबाय बियो मा मावदों मा मावाखै बेखौ आं बदनाम होनो नागिराखै नाथाय दिनै जोंनि मानसिफोरा जाहैबाय जिउआव दिनै उन्दै जानानै फिसा जानानै दिनै मोजां गाज्रिखौ सिनायनो रोङि मानसि जानो नाङा दिनै माबा मोनसे बुंब्लानो बिनि उन खारनानै आन्दायनो नाङा खारना जाहैबाय नों जाहैबाय मोजां गाज्रिखौ बासिनो हानाय एखथियार दङ आरो नोंनि आखायाव बाइबेल दङ दिनै बेनिखायनो बुंदों जायफोरा गिफ्ट लानानै दिनै इसोरनि हाबाखौ मावगोन बे गिफ्ट लानानैल' मावग्रा मानसिफोरखौ बुंदों जायहा इसोरनि इच्छा बायदि सोलिया जायनि आखल आखुआ दिनै जिसुनि आखल आखुजों मिलाया बेफोरबायदि मानसिखौ सानसे जिसुआ बुंगोन आं नोंसोरखौ सिनाया आंनिफ्राय गोजान जा मानो होनबा संसाराव थानाय समाव नोङो आफानि इच्छा बायदि माब्लाबाबो मावाखै आरो बे समाव गोबां मानसिया बुंगोन नोंनि मुङाव आं प्रफेसि खालामदों नोंनि मुङाव आं पास्टर जाबोदों नोंनि मुङाव आं मिशनारि जाबोदों नोंनि मुङाव आङो गोबां गेदेर गेदेर खामानि मावबोदों हिलिं मावबोदों डिलिभारेन्स मावबोदों नाथाय जिसुआ बुंगोन आं नोंखौ सिनाया आंनिफ्राय गोजान जा बे जाहैबाय हिन्दु मानसिखौ बुंगोन सोरबा इसोरखौ फोथायै मानसिखौ बुंगोन नङा बे जाहैबाय नों बायदि आं बायदि बिबानाव थानाय लिडार मानसिफोरखौ बुंगोन जेब्ला जोङो इसोरनि बोरखौ गिफ्टखौ लानानै जोंनि आखल आखुआ सोलिनाया जेब्ला इसोरनि बोसोनजों मिलाया आं जाहैबाय गिफ्टनि उनाव खारा आं जाहैबाय मानसिनि केरेक्टारनि उनावसो खारो आं दिनै नों जुदि इसोरनि दासब्ला इसोरनि हाबा मावदोंब्ला नोंनि गोदै गोदै फोरोंनायनि उनाव आं खारा दिनै नोङो माबायदि जिउ खुंदों बेखौसो आं नायो आरो आंबो अपेन बुक दिनै आं इयाव गेदेर गेदेर डायलग होलांगोन आं बैयाव माबा मोनसे सोलिगोन बिदि नङा आंजों लोगोसे पास्टरफोर दंफायो सेक्रेटारि दंफायो आरो आं जेराव थाङो आं बे एखे मेसेजखौनो आंनि मण्डलियावबो होयो आंनि ब्रान्च चार्चेसफोरावबो होयो आरो जोंनि पुराना बाजार लथा बाप्टिस्ट चार्चजोंबो बिजोंनो एखे स्टाइलाव मावो आरो आंनिया जाहैबाय माबा मोनसे क्लज बुक हिडेन माबा मोनसे दङ लाइफ स्टाइल बिदि नङा आंनिया जाहैबाय अपेन बुक आरो आं दिनै बेखौनो खावलायो जेनेबा जोंनि मानसिफोरा जाहैबाय दिनै बोलोनि उनाव पावारनि उनाव गिफ्टनि उनाव खारग्रा जानो नाङा नाथाय दिनै जाहैबाय बे बोलोखौ पावारखौ लाग्रा मानसिनि केरेक्टारा दिनै बाइबेलजों मिलायदोंना मिलायाखै बेखौ नायनानै बिजिरनानै सोलिनानै जोङो जिउ खुंनांगोन नङाब्ला सानसे लाल साहा लों होनोब्ला लाल साहा लोंगोन गोरनायाव दंफां रोदाखौ आलायदो बिजोनाव नुदों होनगोन दंफां रोदाखौ लर लर आरायजोबगोन गंगार थाइसेब रोदाखौ जन्दिस जायोब्ला गासैबो सिखिरि गोमोखौ गाननांगौ गासैबो सिखिरि गोमोखौ गानजोबगोन आरो ओरैबायदिसिम जायो मिथिगौ हाबा जालायनो गोसो गैया सेंग्रा सिख्लाखौ इसोरानो नोंनि थाखाय बिखौ होदों इसोरानो नोंनि थाखाय बिखौ होदों होननानै मेट्स मेकिं बेफोरबायदि खालामनानै हाबा जाहैयो लास्टाव डिभर्स जानायखौ नुदों गुवाहाटियाव बेफोरबायदिया बिराद सोलियो मानो होनबा गुवाहाटियावबो जोंनि चार्च दङ आरो गुवाहाटियावबो जोङो गोबां ख्रिस्टियानफोरखौ आलाय सिलायखौ जोङो नुनो हायो बेनिखायनो आं खावलायो दिनै नों मालायनि उनाव खारफाग्रा जानो ना नोङो गावनो आत्मायाव रानो सोरबा बुंबाय चलो चलो ना नङा र' बेयो माबायदि बाइबेला मा बुंदों दिनै इसोरा मा बुंदों इसोरनि जिउआ दिनै नोंगौखौ देखायदों ना नोंगाखौ देखायदों दिनै बाइबेला मिलायदों ना मिलायाखै नों गावनो रानाय जानानै नों सोलिग्रा जानो ना नोङो सोरबा चलो होनबानो चलो होनबानो मोनथाम बिसयखौ जोङो नायदो मोनसेया जाहैबाय मामोन मोदोमनि ख्रिस्टियान मोदोमनि बायदि जुदि सोलियोब्ला नों हले सोरगो रायजोआव हाबनो हानाय नङा नस्थ' जागोन जोबस्रांनांगोन जिउनि ख्रिस्टियान केरेक्टारा जिसुजों बाइबेलजों मिलायनांगोन जिउनि ख्रिस्टियाननि आखला बिदि
आरो 3 नाम्बाराव जाहैबाय आत्मायाव गथ' जानाङा। आत्मायाव मा जानांगौ? गिदिर जानांगौ। गिदिर मानसियासो आथिङाव बिराद गिदिर माबा नांब्लाबो एकदमबारे आइदै होननानै एकदमबारे सहायनाय, गथ' मानसिया एसे है होननानै होदावबानो गाबख्रावनानै खारो। खारना जाहैबाय एसे माबा माबि मण्डलिनि लिडारफोरा मोजांनि थाखाय बुंगोन, बोराबनानै मास मोनसे गिर्जायावनो हाबा। सानदो नोङो आत्मायाव नोङो गथ' जानानै दङ, फोथायनायाव रानांगौ। एसे मोजां बाथ्राखौ बुंबाय, आंखौसो टारगेट खालामनानै बुंदों होनबाय, ओमफ्राय नोङो गाज्रि मोननानै गिर्जायावनो हाबाखिसै। सानदो नोङो फोथायनायाव दाबो नोङो उन्दै। बैसोआसो नोंनिया 30 बोसोर 35 बोसोर 40 बोसोर 60 बोसोर जानो हागौ। नाथाय फिसा फिसा बिसयनि थाखायनो नोङो जुदि दुखु मोनोब्ला, मोजांनि थाखाय सैथो बाथ्राखौ बुंनायाव, मोजाङै बानजायनो नागिरनायाव आंखौसो बुंदों होननानै रागा जानानै गिर्जायाव हाबा, गिर्जायाव थाङा होननानै सानोब्ला, सानदो नों जाहैबाय फोथायनायाव दासिमबो गोरलै, फोथायनायाव रानांगौ। बे उन्दै गथ'आ जेबो सहायनो हाया, गेदेर मानसियासो सहायनो हायो गासैखौबो। जायनि आत्मायाव फोथायनायाव राबाय बे मानसियासो गासैखौबो दुखु खस्थ' जारला फैब्लाबो सहायनानै दिदोम जानानै इसोरनियाव गसंथाबनो हायो। नङाबा आत्मायाव जुदि फिसा जायोब्ला, ओरै बुंब्लानो ओरैस', ओरै बुंब्लानो ओरैस', अजाया मोजां होनबा अजानावबो थांगोन, प्रेयार सेन्टारा मोजां होनब्ला फास्टिं थाहैगोन, गिर्जायाव हाबनांगौ होनब्ला हाबगोन, नोंहा बैयाव माबा मोनसे खालामनांगौ होनबा खालामगोन, खुनु माने गावनि मोनसे स्टेन्ड पइन्ट गैया इसोरखौ लानानै। दिनै आं बिदि जानायखौ हास्थाया।